खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जों सोरखार दानायनि 2 बोसोरनि गेजेरावनो एनआरसिखौ आबुं खालामगोन बुंदों अकिल गगৈ। सरुपटारनि एमएलए बिश्वजित फुकननि न'आव ग्रेनेड खुबैदों। टिपकेआव मा 19 सुरां मोसौजों लोगोसे सा 12 स्मागलार हमजादों। श्रीभूमियाव 1 कौटि बेसेननि जियाबा टेब्लेट जब्द। बुरलुंबुथुराव नाव जाब्रबथाय 3 गोमाना दं। रुपहिहाटआव सुबुं थुबुरमाजों 2 सिखावखौ बुथारदों। मिज'रामाव आयेन बेरेखा 422 इउरिया बेग हमदों। थिंआव लामा जाब्रबथायजों सासे गथ'सानि जिउ खहा। रामफलबिराव राजु नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै बुफायदों सिनाय मोनै दुथांफोरा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाजिबानं बिधानसभा बियाबाव कंग्रेस आरो रायजो दलनि जुथाइ बानजायनायाव खुंजानाय फोसावदिं मेलाव रायजो दलनि आफादगिरि अकिल गगैआ बाहागो लाना माखासे गेदेर रादायफोर फोसावदों। देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारखौ बुरलुंबुथुर दैमायाव गारहरगोन। लोगोसे बर'उद्दिन आजमलखौबो बुरलुंबुथुराव गारहरगोन होनना हुमखि होनानै अकिल गगैआ बुङो दि जोंनो मौलबादि दोलोखौ नाङा। बिजेपिआ मोनसे हिन्दु मौलबादि दोलो, एआइइउडिएफ आनो मुसलमान मौलबादि दोलो। जों आसामाव हिन्दु मुसलमान बिदा फंबाय, बिब' बिनानाव खौसेयै थागोन। जोंनि सोरखार जायोब्ला रायजोफ्रा सिगि सिग' खालामनाय आरो गिनायनिफ्राय उदां थानो हागोन। बबेखानि जों सोरखार दानायनि उनाव 2 बोसोरनि गेजेरावनो एनआरसिखौ आबुं खालामगोन। खामानि नागारना गुबुन रायजोआव थांनो गोनां जानाय आसामनि गासै लाइमोनफोरखौ लाबोफिनगोन। जों आसामनि गासै आबाद फोथारावनो बेसेन नाङै दै जगायनायनि सुबिदा होगोन। खावसे बेसेनाव हासार होगोन आरो खेबथाम आबाद मावग्रा सुबुंफोरनि मासुलखौ रेहाय होगोन होननानै अकिल गगैआ फोसावदों। गौरव गगैनि दैदेननायाव आसामाव सोरखार दायोब्ला रायजो 26,000 गामियाव 26,000 फेक्टरि खुलिगोन। अरुणोदय बिथांखिया सोलिबाय थागोन। लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरनो 3,000 राङै पेन्सन होगोन होननानैबो अकिल गगैआ बुंदों। रायजोआव बिसायख'थिनि दुंहाव बार, खना खनला बिसायख'थिनि फिसा फिसौ हिंसानि खौरां। बेनि गेजेरावनो सरुपटारनि एमएलए बिश्वजित फुकननि न'आव ग्रेनेड खुबैनाय खौरां। सरुपटारनि एमएलए आरो जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि बिजेपिनि दोलोनि बिजाथि बिश्वजित फुकननि न'आव ग्रेनेड खुबैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिलगाव सांपुलाव थानाय बिश्वजित फुकननि न'आव सिनाय मोनै दुथांफोरा ग्रेनेड गारना थांदों। सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों दुथांफोरा ग्रेनेड गारना थांनायनि भिडिअ फुटेज। हरनि खाबु लानानै गारनानै थांदोंमोन ग्रेनेडखौ। न'आव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित फुकनआ थानायनि सन्देह खालामनानै दुथांफोरा ग्रेनेड गारदोंमोन। नाथाय बे समाव बिश्वजित फुकनआ न'आव गैयामोन। गारनानै थांनाय ग्रेनेडखौ दिनै फुङाव नुयो आरो बेनि बागै पुलिसनो खौरां हरो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो सरुपटार पुलिसआ बै जायगायाव थांनानै ग्रेनेडखौ बोखांहैयो आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायो। बेनि हेंथायै बिश्वजित फुकनआबो एजाहार दाखिल खालामबाय। बबेखानि बे जाथायनि उनाव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित फुकनआ सोरबा दुथांफोरनि टार्गेट नामा होननानै सोंथि सिखांदों। बिसायख'थिनि साननैसोल' सिगां जानाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो गिखांहोदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतझारियाव दासिमबो गोख्रों जानानै दं सुरां मोसौ फालांगिरिनि रेकर्ड। टिपकाइ पुलिसआव मा 19 सुरां मोसौजों लोगोसे 12 सुरां फालांगिरिफोरखौ हमनो हानायानो बेनि बिदिन्थि। मिथिनो हानाय बायदिब्ला रबिबारखालि हराव पर्बतझारा महकुमा बेन्दोंआव थानाय टिपकाइ पुलिसनि गोख्रों संदाननायाव मा 19 सुरां मोसौफोरजों लोगोसे सा 12 सुरां मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिसआ दैबिनि हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हायो मोसौफोरखौ। बबेखानि नसुं रायजो सोनाब बेंगलनिफ्राय पर्बतझरानि हाग्रा गेजेरजों स्ट्रेट स्मागलिं खालामना धुब्रीसिम लाबोनानै बांलादेशआव दैथायहरनो मोसौ माफियाफ्रा नाजादोंमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। सुरां मोसौजों लोगोसे हमजानाय सा 12 सुरां फालांगिरिफोरखौ फारियै बिजय मुन्डा, निखिल सरेन, अनिल मुर्मु, जापान टुडु, नगुआ मुड्डा, मंगल टुडु, लिदा टुडु, मंगल हांसदा, सुनिल टुडु, हाजिफुल आली, धन राम ब्रह्म आरो मनज ब्रह्म होननानै सिनायथिनो हानाय जादों होननानैबो पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि सुरां मोसौ फालांगिनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय टिपकाइ पुलिसआ सुरां मोसौ फालांगिरिफोरखौ गावनि जिम्मायाव लानानै जेरा खालामदों आरो नायबिजिरनो जागायदों। रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि दुंहाव बार, बेनि गेजेरावनो रायजोनि खना खनला ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रोङै अपारेसन खालामदों। रिपर्ट बादिब्ला श्रीभूमि पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै जाफुंसार अपारेसन खालामदों। रबिबारखालि हर गेजेराव मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बानजायनाय बे अपारेसनाव श्रीभूमि पुलिसआ बदरपुर रेल स्टेशननि साखाथिनिफ्राय गोबांथार बिबांनि निसा गोनां याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों। लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसआ हमदों। बे अपारेसनाव पुलिसआ 10,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। बेनि बेसेना
खमैबो 1 कोटी रां जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों। बबेखानि हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ श्रीभूमि जिल्लानिनो पाथरकान्दी पुलिस थाना ओनसोलनि आहमेद हुसेन लास्कार आरो बै थाना आवथानिनो बाटवा गामिनि आबु हुसेन होननानै सिनायथिदों। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिया बदरपुराव ड्राग्स जागायनायनि थांखिजों साइरां बदरपुर रेलजों बदरपुरसिम फैदोंमोन। रायजोआव फिन गिख्रंथाव नाव जाब्रबथाय। बुरलुंबुथुर दैमायाव जादों नाव जाब्रबथाया। बे गिख्रंथाव नाव जाब्रबथायाव 3 सुबुङा गोमानानै दं, नाथाय गुबुन 19 सुबुङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मरिगाव जिल्लानि मरायबारिनि साखाथियाव थानाय फजायखाथिनिफ्राय बुरलुंबुथुर दैमायाव दावबायारिफ्रा रोगानाय गंसे नावआ दैयाव गोग्लैदों। बे जाब्रबथायनि उनाव 3 सुबुङा गोमानानै दं आरो आइजोफोरखौ लानानै गासै 19 सुबुङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो। बुरलुंबुथुर दैमायाव नाव जाब्रबथायाव गोमानाय 3 सुबुंखौ 15 बोसोर बैसोनि मुबासिर अहमद, 70 बोसोर बैसोनि बहरिया वाइदे आरो 35 बोसोर बैसोनि आइनुल हक होननानै मिथिनो हादों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा गाबगु खुगुजों बायग्लिलांदों आरो दुखुनि सायाव साग्लोबदों। लोगो लोगो एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि जवानफोरा रेस्किउ अपारेशन खालामदोंब्लाबो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बोखांनो हायाखै। रुफिहाटनि 1 नं खारपारा ओनसोलाव हरनि समाव सिखाव खावनो नाजाग्रा दुथांनि सायाव गिख्रंथावै गाग्लोबना जिउ फोजोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला खमैबो 10 निफ्राय 12 हाथियार लानाय सुबुंफोरा हरनि 2 बाजिसो समाव मुजाम्मिल हक चौधुरीनि न'आव गाग्लोबना चौधुरीखौ हमख्रबना बिनि 6 बोसोर बैसोनि फिसाजोनि गोदोनायाव हाथियार दोननानै हुमखि होदोंमोन। बेनि उनाव न'निफ्राय नोगोद 4 लाख रां आरो सनानि गहेनाफोरखौ लुथिना लाङो। नाथाय खारग'नो नाजानाय समाव दावराव दावसि जानानै खाथिनि नसुंसेनि थागिबिफोरा सांग्रां जायो आरो लोगो लोगो जाथायसालिसिम सहैयो। जायगानि सुबुंफोरा 4 दायनिगिरिखौ खानो मोननायनि उनाव होंगो दोंगो बुग्लिना सानैखौ जिउ फोजोबो। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सासेखौ सफिउल्लाह होननानै सिनायथि मोननाय जादों आरो गुबुन सासेनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। गुबुन 2 दायनिगिरिखौ कदमगुरिनि इमानुल हक आरो पुब लरिमुखनि रकिब उद्दिन होननानै सिनायथिदों। फारसेथिं बे गाग्लोबनायाव न'नि बिगोमा मुजाम्मिल हक चौधुरीनि मोखाङाव गोब्राबै जोखोम जायो। दान्दिसे उनाव जिल्लानि पुलिस सुपारिनटेन्डेन्टजों लोगोसे पुलिस बिबानगिरिफोरा जाथायखौ सामलायनो थाखाय जाथायथिलियाव सहैयो आरो सिखाव खावनाय आरो सुबुं थुबुरमानि गाग्लोबनायजों लोब्बा थानाय जाथायनि सायाव नेमखान्थि बायदियै नायबिजिरनायखौ जागायो। आसाम राइफल्सआ मिज'रामाव आयेन बेरेखा इउरिया बेग जब्द खालामनो हायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खायो। लुंगुपुक कैखि लामायाव मबाइल भेहिकल चेक पस्ट गायसननायनि उनाव बे खामानिखौ मावफुंनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला आयेन बेरेखा मुवाफोरखौ सिलचरनिफ्राय भारत म्यानमार सिमानि फारसे गारिजों लांगासिनो दंमोन। गारिखौ हमनाय समाव 21.1 लाख बेसेननि 422 बेग इउरियाखौ जब्द खालामनो हादोंमोन होननानै आसाम राइफल्सआ माइक्र' ब्लगिं साइट एक्सआव फोरमायदों। बे जाथायाव हमजानाय 3 दायनिगिरिफोरा काछार जिल्लानि थागिरिमोन। बे समाव जब्द खालामनाय मुवा, गारि आरो 3 दायनिगिरिफोरखौ नायबिजिरनाय आरो आयेनारि खामानिनि थाखाय आसाम राइफल्सआ थुइपाक पुलिस थानायाव गथायना हरो। फैगासिनो थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि समाव थिंआव लामा जाब्रबथायजों 6 बोसोरनि सासे गथ'साया जिउ गोमायो। खौरां मोननाय बादिब्ला थिं बिधानसभा बियाबनिफ्राय रिभलिउशनारि कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डियानि बिजाथि जाकिर इस्लामनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बे जाथाया जादोंमोन। रिपर्ट बादिब्ला AS02 AM 9492 नम्बरनि गारिया बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि सोलिबाय थानाय समावनो फ्लाइअभारनि साखाथियाव सुहाना खातुन मुंनि 6 बोसोरनि गथ'साजों सौग्रावो। जाहोनाव गथ'साया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथाया हरखाबै थागिबिफोरनि गेजेराव रागा जोंखांहोयो आरो दसे समनि उनाव थिं आरो बेनि खाथि खालायाव थासारिया दुंहाव थासारि सोमजिहोयो। बे समाव जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव ज' जानानै जवाबदेही आरो थाबैनो राहा लानांगौनि दाबि खालामो। बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगो गुबुन जायगाफोराव बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां हिंसायारि जाथाय जानो हानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय हराव दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरिनि रामफल बिलाव माखासे बिपिएफनि दुथां सुबुंफोरा 2 नं दतमा बियाबनि इउपिपिएल बिजाथि राजु कुमार नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै गाग्लोबो आरो खहा खालामनानै ओनसोलजों लोगोसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोयो। बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथाङा अजद होनाय बायदिब्ला थांनाय हरनि 10 रिंगासो समाव 2 नं दतमा बियाबनि इउपिपिएल बिजाथि राजु नार्जारिया रामफल बिलाव माखासे सुबुंफोरजों सावरायनो थांगासिनो दंमोन। बे समावनो बिपिएफ दोलोनि माखासे दुथां सुबुंफ्रा उनथिंनिफ्राय बिथांनि गारियाव अन्थाइ खुबैदोंमोन आरो अजद होनाय बायदिब्ला गासै 9 निख्रुइ 10 दुथांफ्रा गारियाव अन्थाइ खुबैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां खहा जादोंमोन होननानै फोरमायदों। जाथायनि सोमोन्दै राजु नार्जारिया सेरफांगुरि पुलिस थानायाव अजद होनानै गसर होयो। फारसेथिं राजु नार्जारिया बे जाथायाव बिपिएफ दोलोनि मावथिफोरा लोब्बा दं होननानै अजद होदों। बिथाङा दाबि खालामदों दि बिपिएफ दोलोआ गिनानै बेफोरबायदि हाबाखौ मावदों होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।